इउपिपिएल सरकारा 3 बोसोराव मा थांखि लानानै खामानि मावदों बिनि सायाव फोरमायनाय हाबाफारि। दिनै बिटिआर सरकारा 3 बोसोर जथाय सरकार खुंनानै मा मिशन एबा थांखि लानानै खामानि मावबोदों बिनि सायाव मेलेमजिबि एबा दैदेनगिरि बिथांमोननो फोरमायथिनाय हाबाफारि लानाय जायो। बिटिआर ओनसोलनि गुबुन गुबुन जायगायाव खुंबोनाय बायदियैनो दिनै 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटिनि बानजायनायाव सान्तिपुर समबाय समितिनि नब्लाङाव बिटिआरनि गोजोन फोरबो फालिनाय हाबाफारिया मोजाङै मोजां जानानै थाङो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा 3 बोसोर जानो थांगासिनो। बे 3 बोसोराव मा थांखि लानानै मा जौगानाय खामानि मावबोखो, फैबाय थानाय समाव मा थांखि लानानै खामानि मावगोन बेनि सायाव गुवारै ओनसोलनि मेलेमजिबि रायजो राजाफोरखौ लानानै गोबां सावरायलायनाय हाबाफारिया जानानै थाङो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा फोरमायखो आबुङै मिथिना लानि फै। 2020 मायथाइनि 15 डिसेम्बर खालि मानबगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल सरकारा बिटिआरआव गायसनजादों आरो फैगौ 15 अक्ट'आव जोंनि सरकार गायसन सान जागोन। गतिके बेखौ लानानै मैया 10 तारिखनिफ्राय जोङो मोनसे अफिसियेल प्रग्राम लादों, जाय प्रग्रामफोरनि गेजेरजों जोंनि थांनाय 3 बोसोरनि गेजेराव जोङो समाजनि थाखाय मा लाबोनो हादों बेखौ जोङो दिनै फोसावनायनि थाखाय बे खामानिखौ मावनाय जादों। मानोना रायजो राजाफोरखौ फोरमायथि होनाया बे जोंनि दायथ', गतिके बेफोरखौ लानानै जोंनि खामानिया दिनै बेयाव जादों। बिटिआर सरकारा दासिमावलागै हा गैयै सुबुंफोरनि बेसेबां? ओरैनो जोंनियावहाय 60% बांसिन मानसिया दाबो हा गैया बिटिआरआव। आं केवल बर'निखौल' बुङाखै, बेवहाय गासैबो जाथि जन'गोष्ठीखौ लानानै। गतिके बे 60% हा गैजायै मानसिफोरनो हा होनायनि दायथ'खौ जों बोसोरबानि गेजेराव 100% होनो नाजागासिनोबो दङ। जोङो आसा दङ 100% नङाबाबो 80-90%नि गेजेराव जों बेखौ मावथारगोन। मानोना थांनाय बोसोरथामनि गेजेराव जोङो दासिम 86,470 न'खरनो जोङो हा पाट्टा राननानै होबाय। दा बावैसोनि समनि गेजेरावनो जों मोनसे खामानि मावगासिनो दङ। खोब एमेजिंलि जोङो 1 लाखसो फेमिलिनो जोङो हा पाट्टा होनायनि थाखाय थिरांथा खालामदों। जों सानो जोंनि दिनाव जोङो हानि समस्याखौ फोजोबगोन। हानि थाखायनो जोंनि गेजेराव बिदा फंबायनि नांलायलायनाय बुलायलायनाय, हानि थाखायनो जाथिजों जाथि एनायनि, हानि थाखायनो ब्लाड सेट, बेफोरखौ जों फोजोबनानै सान्तिखौ जुगामि गायसननायनि थांखिजोंनो जोंनि हाबाफारि। बिटिआर दोलोआ दासिमाव लाइमोनफोरखौ लानानै, फरायफुनाय लाइमोनफोरखौ लानानै जयनिं हाबाफारि लागासिनो दं। बेनि सायाव मा बुंनो सानो? जेब्ला मानसिया दै बानायाव बा दैनि दाहाराव बुसोमजानानै गब'नानै थैनोसै जायो, बे समाव मानसिया मेथेखायाव हमग्रांलाय, बहाबा बेमफोराव हमग्रांलाय बेफोरबायदि खालामो। हाग्रामानि बे अबस्था। मानोना भट आइडि गैयै जोहोलावजोफोरखौ लानानै, जायखौ लानानै जोंनि बड'फा इउएन ब्रह्म बिथाङा गावनि सानस्रिजों, मोनसे महान गेदेमा सानस्रिजों दिनै हारि दाखांनायनि, गेरेमसा हारि दानायनि बाथ्रा बुंदों। बे गेरेमसा हारि दानायनि थांखिजों जोंनि जा जोलै, बे जोलैखौ फोजोबस्रांनायनि थाखाय राजखान्थिनि खैसाराव जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ लांदों। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। खिन्थु गावनि फिथाइखौ गावनो मोनगोन। मानोना नै जों बावैसोनो होनो थांगासिनो दङ। आं नोंथांमोनखौ बुंगासिनो दङ जे MP इलेक्सननि उनाव हाग्रामाया बियो इउपिपिएलआवहाय मार्चआप जानायनि अनगा बेहा खुनु राहा गैला। मानोना बिनि सायाव बेलेग धरननि मोनसे बारहुंखा फैगासिनो दं। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।